बिमिनदाव बे समाव गासैनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम जोङो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनै जों गेजेर जनाय ओनसोलनि आन्सलिकनि सिङाव जनाय आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनायाव आंखौ बे समाव आलासि महरै लिंहरनाय जादों। दा बे समावहाय जों बेखौनो जों बुंनो सानो फोरमायनो सानो जे दिनैनि जोंनि जि फंबायमोन दङ जि गेलेगासिनो दङ बिथांमोनानो जोंनि फिउचार। दा जोंनि फिउचारखौ जोङो दिनैहाय मोजाङै बानायलांनोब्ला दिनैनिफ्रायनो जोङो थागिथा लानांगोन। दा जों दिनै फुटबलनि गेलेनायनि गेजेरजों जोङो जि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोन्थोर बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्जनि जि मिसन, जों बेनि गेजेरजों जों मोजां गथ'फोर दिहुननाय, जे जों जोलुर गेलेनानैबो जे मोजां साफा मोजां मानसि जानो हायो, मानसि जालांनो हायो, बेखौहाय नोजोर बोनानै जोङो मोनसे थुलुंगाखां जोंनि जि फैबाय थानाय फरायसाफोरनि जि फरायसाफोरखौहाय जोङो थुलुंगाखां होनो थाखाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दिनै बेयाव जों जनाय हालाम हिसाबै दिनै गोबां गामिफोर दङ। दा बे गामिफोरनिफ्राय जि 13 बोसोरनि सिंनि जि जोलुर गेलेगिरि बिथांमोन दङ, दा फैनानै बेयाव गेलेफैदों। बिथांमोना मोजाङै दिनै गेलेगिरि बिथांमोनखौहाय सायख'नो हागोन, बेखौ जों मिजिंथियो। लोगोसे बेयाव सायख'खांनायनि उनावहाय जोङो जिल्लायाव जों लांगोन आरो जिल्लायाव जों जि गेलेखांनायनि उनावहाय जोङो कचिं होनानै जों सेन्ट्रेल लेभेलसिम लांनानै जों बेखौ बादायलायहैगोन। मिजिंथियो जोंनि जिल्लानिफ्राय एबारावहाय गासै आनसलिकफोरनिफ्राय जों मोजां फरायसाफोर दिहुननानै मोजां गेलेगिरिफोर दिहुननानै जोङो जोंनि जि बड'फा एफसिनि जि क्लाब, बेहाय जोंनो खाबु मोनहैयो जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय। बेखौनो जों मिजिंथियो।